खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 19 अक्ट'बर 2021, मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, आइया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आइया बांगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोजोनै थानो हागोन, समाजाव मान बांगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबिलनांगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव फिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हानाय नङा। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा, नङाब्ला गोबां खहा जानांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै दिनै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि थाखाय मोजां हेफाजाब होनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो नाथाय मावफुंनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोरबां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव दिनै मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, नाथाय लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसाबो दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ मानोबा लोरबां जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानायनि गोनांथि दङ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।